हादोरसायाव जायखिजाया आयेन बेरेखा हाबानि हेंथायै पुलिस खुंथायनि संदाननाय आरो सिग्रोमनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों जागासिनो दं। बेबादि समावनो बुधबारखालि आसामनि दाब दाब जायगायाव पुलिसा सेबनानै गोबां सुबुंखौ हमनो हायो होनना मिथिनो हायो। नगाव जिल्ला सिंनि पुलिस थानानि अ.सि. एस.आइ. अदित बर'नि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया नारकटिक अपारेशनाव गं 77 प्लास्टिकनि कन्टेनाराव लाबोनाय ड्राग्सजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हायो आरो हमनो मोननाय ड्राग्स फालांगिरिखौ आयेनबादि साजा होनाय जागोन होनना मिथिहोदों। बेबादिनो बङाइगाव जिल्लायावबो फेग्रा मुवानि हेंथायै गोख्रों राहा लानाया सोलिगासिनो। मैयाबो बङाइगाव पुलिसनि मोनसे हानजाया दाब दाब जायगायाव संदाननानै गोबां बिबांनि खान्थि बेरेखायै जौ फाननायखौ हमनो हायो। गुबुन फारसेथिं बरपेटा जिल्ला सिंनि हावलि पुलिसा सानै डाकाइतखौ हमनो हायो। मिथिनो हानाय बादिब्ला हावलि पुलिसा डाकाति खालामनो थाखाय थियारि जानायनि खौरांखौ स्रोदै मोननानै सेबनाय समाव सायेद आली आरो सुल्तान महमुदखौ हमनो हायो। पुलिसनि हानजाया सायेद आली आरो सुल्तान महमुदनि न'आव सिग्रोमनानै गंसे 9mm पिस्तलजों लोगोसे गर 9 गोथां गुलि, गंसे खुख्रि आरो गंसे रुवा मोनो होनना मिथिहोदों।